बिथांनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। बिथाङाबो बिनि सोमोन्दै बुंनायखौ आं खोनानो मोन्दों। राजु नार्जारी बिथाङाबो बिनि सोमोन्दै खोब एक्टिभ पार्ट लानायखौ आं नुनो मोन्दों। दिपेन बर' बिथाङाथ' बिनि एडभकेसिखौनो खालामजेनग्रा। गासैबो दिगा मोजाङै मोजां थांबा खोब मोजां। खिन्थु आंहा माखासे एक्सपिरियेन्स दङ। आङो लोगोसे एबसुजोंनो थाफानानै आन्दलन खालामबोनाय, लोगोसे एनडिएफबिजों थाफानानै आन्दलन खालामबोनाय, इउपिपिएलनि जेसेबां नेताफोर बिथांमोना एबसुनिफ्रायनो राग'बोनाय नेताफोर, बिपिएफनि जेसेबां नेताफोर बिथांमोनहाबो आन्दलनकारिनिफ्रायनो फैनाय नेताफोर। आङो नैबे ओरै एबसुनि लाइननिफ्राय थांनायखौ होननो सानदों। प्रमद बर'नि एंगेलजोंनो बांसिन गोब्राब जागोन नामा? खारन माखासे लिडार दङ इउपिपिएलआव, नामखौ आं दिनै लाया, नोंथांमोनाबो खोनासंनो नाजा। बै समाव होनखायोमोन हारियाथ' थिग जागोन दे जों खौसे जायोब्ला, जोंहा मा मोनगोन? जेब्लानाखि इउनिटिनि खौसेथिनि खोथा फैदों अब्ला बे जिनिसा आंनाव हठात आंनि खर'आव नांफैदों आरो बै आन्दलन खालामनाय समावनो जेब्ला जोङो बै बिएनसि बड' नेशनेल कनफारेन्सनि एडभकेसिखौ खालामदोंमोन आरो जेब्रा मोनहा, पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गर्जन मोनहा जोङो जयैनो जेब्लानाखि एनडिएफबि एबसुखौ ज' जाजानो लुबैदोंमोन, बिपिएफखौ ज' जाजानो लुबैदोंमोन, बै समावनो माखासे एबसुनि नेताफ्रा, इउपिपिएल नेताफ्रा होनखायोमोन खौसे जायोब्ला हारिया मोजां जागोन, हारिहा मोजां जागोन, नाथाय जोंहा मा मोनगोन? दा बेफोरबायदि मानसिया दाबो थैयाखै, दंथारो। दा बेखायनो I have a strong apprehension whether this idea of unity will succeed. बे समाव आं नोंथांमोननो इटानगरनि माखासे सिनारि आरो भिउखौ देखायनायजों लोगोसे माखासे मोननैसो टपिकखौ लानानै नोंथांमोननो बाथ्रा फोरमायनो सानदों। दा नोंथांमोनखौ आसा खालामो खोनासंलांगोन होननानै। दा जों इटानगर गंगानिफ्राय जागायबाय, बेनिफ्राय आं बे जायगाफोरनि मुंखौ नोंथांमोननो खोन्थाजोबनो हानाय नङा। दा आं बुंनो लानाय टपिकआ बेसो। आं जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट। आं दिनैनि प्रेस मिटनि खारना जादों मा, दाख्लै 20 तारिखआव हाग्रामा ब्रिजआव चिरां डिस्ट्रिक्ट थाना आमगुरि, बेहाय सासे बर' ड्राइभारखौ गाग्लि खुनुरुखुमै बुथारनायनिफ्राय थैनायनिफ्राय बासिदों। बे मोनसे बिराद मोनसे बिटिआर ओनसोलाव, बिटिसिआव जास्ट थानायाबो थानानि पुलिसफ्राबो दंमोन। एकदम गाख्रेब बुनायखौ नुनानै आं दिनै प्रेस मिट खालामदों। ओमफ्राय बे जेहादी संगठनफोरखौ आं दिनै बे मेडियानि थ्रुयैनो वार्निं खालामदों जे बेबायदि जेहादी संगठनखौ जोङो खुनु प्रश्रय होनाय नङा। ओमफ्राय बिटिआर सरकार प्लास आसाम सरकार आरो भारत सरकार बेखौबो गोख्रोङै होनहरनाय जाबाय जे जाहाथे बर'नि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ बा जनजातिनि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ सह्य खालामनाय नङा। दिनै बिटिआर होनो गिदिर गारि लानानै मानसिफ्रा बेरायो, खिन्थु बेखौ रावबो कन्डेमनेसन खालामनो साहसबो फैयाखै। अन्थाव बाथाव बर'खौ बेखौ गाग्लि मैया आङो हस्पिटालावबो खबर लादों। हस्पिटालाव खबर लाबा बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन। थिग 2टासोआव रिलिज जादों। हाराया मोनब्रैसो बायदों। आं होनबाय नों हारा मोनब्रै बायनानै बोरै थांखो होननानै आं एसे एनैबाबो साहाय्य होगौमोनबाय आं अननानै। ओमफ्राय बे होनबाय फैसायानो गैया, बेनाव रावबो साहाय्यबो गैया, सरकारिबो गैया, बेसरकारिबो गैया। बे रिलिज जानानै कसुगाव गावनि न'आव थांबाय आरोखि। बे मोनसे अत्यन्त बेदनादायक दुखुनांथाव काहानि जादों आरोखि। माने दा बर' समाजाव प्रत्येक अर्गानाइजेसनाव बेखौ इनिसियेटिभ लानांगौ आरो कन्डेमनेसन खालामनांगौ आरो बेनो जथ'पजुक्त साहाय्य होनांगौ, जाहाथे बिनि फरियालाबो सोलिथों आरो बिनि ट्रिटमेन्टआबो जाथों। ओमफ्राय बै कालप्रिटफोरखौ इमिडियेट बे भिडिअ फुटेजाव नायनानै हमजोबनांगौ सोर दंमोन। आरो बेबायदि बिसोर बार खालामबाय थागोन। बेहाय गथ'फ्रा ट्राइबेल गथ'फ्रा बा नन ट्राइबेलाबो बाव आड्डा मारियो। बेखौबो माबा मोनसे खारन खालामनानैसो बुग्लि हरजोबगोन। बिसोर दा टारगेट दङ। प्रत्येक जायगायाव बिसोर दखान फहराव लौथि अस्त्र लानानै थायो। जै चान्स मोनबाय बिसोर एटाक खालामबाय। बे जेहादी संगठना बेसोर गासिबो एक्टिभ। जोंनि मानसियाथ' एक्टिभ गैया, बर'फ्राथ' एक्टिभआनो गैला दा आं बेखौ अनुरद खालामो जाहाथे सरकारा बेखौ गोख्रोङै पदक्षेप लायो। बिटिआर सरकार बा आसाम सरकार प्लास भारत सरकाराबो बेखौ नायनांगौ दरकार दं। सारा जेहादिया बिटिएडिआव भर्ति जानानै दं। क'क्राझारावबो आं गिदिंबाय थायो, नायबाय थायो। दिप्लाय बिलावनो गासिबो हाबजोब्बाय।
खुनु संगठन लिडारफ्रा गारि लायै लायै गिदिंजोबो गासिबो खुनु रावबो दाबो थु मोनसे बुङा ओमफ्राय जोंनि एमपि दाङ'रिया जयन्त बसुमतारीखौबो बार बार अनुरद खालामो जाहाथे बिथाङाबो पार्लियामेन्टआव बे खोथाखौ बुङो पार्लियामेन्टआव बे पुटआप खालामो जाहाथे बेवहाय आनअथराइज बांलादेशि मानसिया बिटिआर ओनसोल बा आसाम ओनसोलाव थानो मोननाय नङा इमिडियेट बेखौ स्पट सार्भे खालामनांगौ बेखौ आं दिनै जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय डिमान्ड खालामबाय ओमफ्राय बे आन्दलना बेयावल' नङा सारा आसाम भारतआवबो बे जिनिसखौ पुटआप खालामगोन होननानै आङो माने दृढ़ पदक्षेप सिन्ताधारा लानानै दङ गोजौनिफ्राय गाहायसिम बे जिनिसखौ बिसोरखौ होखारनांगौ जाहाथे बे जेहादी संगठनखौ टटेलि खतम खालामनांगौ दा बेखिनिनो आंनि बुंनाया आरो रायजो राजाफ्रा बे खेत्रआव सहाय सहयोग खालामनांगौ गथाय जनजाति हक नान जनजाति हक सनातनी गासिबो बे जिनिसखौ दृढ़ पदक्षेप लानांगौ नङाबा बेयाव थांनानै थानाय बे बांलादेश खालामगासिनो बिटिआर ओनसोलखौ साहा ओरै आफार आसामाव होखारजानाय बेयाव हाबफैजोब्बाय रावबो नाया हाजार हाजार लाख लाख पपुलेसन जानानै दा भर्तिक जानानै दङ रावबो नाया खालि गारि लायै लायै गोसोम गारि लानानै गिदिंबाय थायो मानसिफ्रा जोंना लिडारफ्रा आं बेखौनो अनुरद खालामो जाहाथे बेखौ तीव्र तदन्त खालामनानै कालप्रिटखौ पानिशमेन्ट खालामो इमिडियेट दा खुनु पुलिसाबो केस रेजिस्टार लायाखै दाख्लै आमगुरि पुलिसाव फैदोंमोन बिसोर बेसाराफोर केस होनो खिन्थु बिसोरबो रेजिस्टार खालामा केसखौ जोंनो हमगासिनो होननानै खिन्थु हमदोंना हमाखै दा बेखौ आंहा डाउट दङ दा चिरां डिसि प्लास चिरां एसपिखौ आं अनुरद खालामो बे मेडियानि माध्यमै जाहाथे एमएलए एमपिआबो जोंनाबो कनसियास जायो जे बे जिनिसखौ तदन्त खालामनांगौ आयेनखौ आखायाव लानो रावबो अधिकार गैया आंबो गैया बे जेहादिफ्रालाय अबेनि बेलाय सोर बिसोरलाय आयेनखौ आखायाव लानो दा आं बेखौनो बुंनानै दिनै माबाखौ एथिखिनियाव फोजोबनाय जाबाय नमस्कार जोङो रिसेन्टलि खोनानो मोन्दों दा बेवहाय जोंहा बिटिसि बिटिआरआवबो माखासे जेहादी हान्जाफोरा हाबफैबाय होननानै दा बेजोंनो लोगोसे दुखु गोनां बाथ्राया बेसो दिनै बर'फोरा बिटिसि बा बिटिआरआव जोंनि हा जोंनि अधिकारजों थांनानै थाबोदोंमोन नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनिफ्राय जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादों बै समनिफ्राय बिटिआरनि बा बिटिसिनि बर'फोरा बा ट्राइबेल सुबुंफोरा गुबुनजों नाख्रेबजानाय बेबायदिनो गुबुनजों नारदबजानाय गादबजानाय बेबायदिजों थांना थाबोनायखौ जों नुनो आरो खोनानो मोन्दों आरो दिनैनि दिनाव बांसिनै जोङो बुंनो गोनाङा बेसो दिनै बर' हारियाव माब्लाबाबो खौसेथि जामारा नामा दिनै खौसेथि जानायनि लामायाव गैया नामा दा बिनि बेलायाव बुंनो थाङोब्ला जोङो बुंगोन दिनै दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन बिथांमोना बर' हारिखौ लानानैनो मोनफ्रोमबो बर' हारिनि खैफोद आफोदाव बिथांमोना गसंथागोन होननानै बुंबोदोंमोन आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बिथांमोना थैथां खामानि मावदों होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव जुदि बर'फोरा माखासे जेहादिफोरजों बा गुबुन बांलादेशिफोरजों बेबायदि सासे ड्राइभारा बेबायदि बुजानाय बा देरबिलनि साखाथि बाखाथिजोंबो बेबायदिनो गुबुन बांलादेशिफोरा हाबफैनानै दादागिरि देखायनाय बैफोरखौ मानो कन्ट्रल खालामाखै बे जोंनि मोनसे कुइसन दा बेवहाय दिनै बर'आ गमामायैनो बिटिसिनि थागिबिबा आसामनि थागिबिबा आरो सिगां समनिफ्रायनो जै मैयै संसार जाबोदोंमोनब्ला दिनैनि दिनाव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव मानो बेबायदि जानो मोनखो दा कुइसना बे दा बे सासे जाय बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों खोथाफोरखौ बुंथिनाय बिथां जनजाति बे आफादनि सासे बे बिथां बिबानगिरिया बुंनाय बायदिब्ला गमामायैनो दिनै बिटिआर बिटिसिआव गुबुननि गादबनाय गुबुननि सिङावसो दिनै बर'फोरा बा बिटिसिनि ट्राइबेलफोरा सोलिनांबाय नामा बेबो मोनसे कुइसन दा बिनि बेलायाव जों बुंगोन जोङो दिनै बर' माहारि जानानै बिटिसि बा बिटिआरखौ बा सिगां समनि बिएसिनिफ्राय लानानैनो दिनै बर'फोरा बर'नि बिर जोहोलावजो बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों बर' हारिनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बर' हारिनि साफ्रोमबो बिमा बिफा जाय गार्जेन बर' हारिनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो श्रेणिनि लेबार जा साखरियाल जा मेलेमजिबि जा सोरबा आबादारि जा बै बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों आरो
थै दान होनायनि गेजेरजों बा जिउ दान होनायनि गेजेरजों दिनै सोरजिनाय बिटिसि बिटिआरआ दिनै गुबुननि आखायाव माबोरै थांनो मोनखो दिनै गुबुना बर' हारिखौ बा ट्राइबेलफोरखौ माबोरैहाय सासन खालामनो मोनखो गुबुननि बेबायदि मुगैथाव बेबायदि बुदाब खालामनाय सोरबा ड्राइभारखौ गाग्लि बुनाय बेफोर माबोरै जानो मोनथावगौ दा बेफोर गोबां गिदिर कुइसन दिनै बर' हारियाव दिनै आबसु दङ दिनै बर' थुनलाइ आफाद दङ दिनै गोबांथा एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम दङ वेलफेयार एसोसिएशन दङ दा अब्ला बिथांमोन थानायावबो जे दिनै गुबुनफोरा बर' हारिनि सोरबा सुबुंफोरखौ बेबायदि बोरैहाय बुनो मोनखो बेफोर मोनफा कुइसन दा अब्ला जोङो जोंनि हायावनो जोङो बिमा बाथुलनि फिसा नोजोरजों नायजानोसै नामा बा दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव नायजानांबाय नामा बैफोर माबोरैहाय जाबोनो मोनखो दिनै एफा मोजां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिएल सरकार थानायाव बर'फोरा मानो बेबायदि गादब जाखो बेफोर मोनसे कुइसन आरो प्रमदआ बुंदोंमोन जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बिथाङा सरकार खुंदोंनो क'क्राझारखौ गोजोननि नोगोर होननानै फोसावबाय बिटिआरआव दावराव दावसि जेंना जेंसियानो जोब्बाय होननानै बुंबाय अब्ला बिटिआर बा बिटिसिआव गमामायैनो गोजोना फैबायब्ला दिनै मानो बेबायदि जाबाय थानो मोनदों आरो दिनै इउपिएल सरकारनि दैदेननायजों दिनै बिटिआर बिटिसिआव गोजोना फैमारबायब्ला दिनै बे इउपिएल दोलोनिनो गसाइगाव टाउन मिउनिसिपाल बर्डनि सासे चेयारमेना सासे गाहाय थाखोनि मैगं फालांगियारिखौ मानो गुन्दा लगायना बुहोखो अब्ला गोजोना बबाव आरो बै जेब्ला बे सासे चेयारमेना जेब्ला बे गसाइगावनि सासे मैगं फालांगियारिखौ बुदों अब्ला बर'फोरा बैसोरनि गेजेरजोंबो दिनै बायदि रावजों मुं सुजादों बुंजादों अब्ला दिनैनि प्रमद बर' दैदेननाय सरकारनि समाव बिटिआर बिटिसिआव मानो गोजोन थासारि फैबाय होनब्लाबो मानो गोजोना मोगथाङाव नुजायाखै बे सिमांसो नामा बेफोर जोंनि कुइसन दा बेखायनो आं बुंदों प्रमद बर' बिथाङा बा बिथांनि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोराबो खुगायावल' बुङो खुगायाव बुङो मोनसे मावो मोनसे दा बेखायनो बै इउपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरनि खोथाखौबो लाजाया माने जों बेखौसो सानो दा बेवहाय बेजोंनो लोगोसे फैबाय जोंहा गर्जन बिथाङाबो मा बुंबाय थादों खौसेथि जायोब्लाथ' मोजां होननानै बुंदों नाथाय खौसेथि जायोब्ला दिनै खायसे लिडारा बुंदोंनो खौसेथि जाब्लाथ' हारिया लाब जागोन नाथाय जोंहा मा मोनगोन होनलायनाय दा बैफोर माबोरैहाय जाथावगौ दा कुइसना बेसो दा बेखायनो आं सानदों दिनैनि दिनाव बर'फोरा खौसे जामारनाय नङा आरो गमामायैनो नुबोबाय जाय दिपेन बर'आ मिडिएटर जानानै आरो बिपिएफखौ ज' जानांगौ होनना खावलायनो थांदोंमोन नाथाय दिनै बैफोरबो फैलार जाबाय दिनै दिपेन बर'आबो मानि थाखाय खावलायफ्लाखो दिनै मानि थाखाय सिरि थाखो आरो दिनै दिपेन बर'आ दिनैसो मोनथिबाय नामा दिनै जे एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियाव थानानै बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो उदां जायासै दा बे खोथाखौ बुंनो बिथाङा दिनैसो खुगायाव राव फैबाय नामा बा साननैसो सिगांनि समावसो बिथांनि सालाया फिदिंजानाय जाबाय नामा अब्ला दिपेन बर'मोन बायदिया हारिनि थाखाय मा खामानि मावमारनो सानदों दिनै बिथाङा दिनैनि समावसो खोथा बुंलाबायदों बिथाङा बुंनो लादों गुबुन रेभलिउसनारि लिडारफोरखौ मानो जोबथेसालियाव दोनाखै जोंनि रन्जन दैमारिखौल' मानो जोबथेसालियाव दोनबाय थादों जेरैहाय उनुप चेटिया आलफानिफ्राय उनुप चेटिया बिथांमोनखौ मानो जोबथेसालियाव दोनाखै जोंनि एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौल' मानो जोबथेसालियाव दोनबाय थाखो बेबायदि होननानै बिथाङा बाथ्रा बुंदों दिपेन बर'आ प्रमद बर'नि माबा मोनसे हेंथायै खोथा बुंफ्लानानै बिथांमोना गावसोरनि सोमावसारनायखौ लांफिननो थाखाय बर' रायजो राजाफोरखौसो नांगौ जादों नामा बेखायनो बिथाङा दिनै प्रमद बर'नि एसे हेंथा आर बुंनायखौ जोङो नुनो मोनदों दा बेवहाय गमामायैनो जोंनि माखासे बर' हारिनि माखासे आफादफोरनि लिडारफोरा दिनैसिमबो मोजां डिसिसन लानो हायाखै नामा मा खामानि मावनायनि गेजेरजों बर' हारिखौ खौसेथि जथायनो हागोन मा मावनायनि गेजेरजों गमामायैनो बड'फानि होलांनाय बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो नागिरनाय आरो बिथांनि सेपारेट स्टेट आलादा उदां बड'लेण्ड सोरजिहैनो हाथारगोन होननानै बिथांमोना मा डिसिसन लादों मा एक्टिभिटिस प्ले खालामगोन बिथांमोननि उननि मावबिथांखिया मा जागोन
अब्ला दिनै बिथांमोनानो गावसोरनो सियर नङा नामा दा बैफोरखौ जोङो गोबां गोनो गोथो नुदों दा जायखि जेखियानो जाया मानो दिनै BPF दोलोआ थांनाय समाव 17 बोसोर BTCखौ सामलायबोनायनि समाव बर'फोरा बेबायदि गुबुनजों नासयजायाखैमोन नादबजायाखैमोन गादबजायाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बर' हारियाव गोबां अलखद फैदों आरो गोजोन फैबाय होनदों गोजोनाथ' फैखाथाराखै जौगाबाय होनदों जौगायाखै मोनसेबो जौगानायनि खामानिबो जायाखै दिनै सेंग्रा लाइमोन बेखार सेंग्रा सिख्लाफोरा ओरैनो बेखारैनो दं बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों माबा माबि इन्डास्ट्रि लुगोन माबा माबि कम्पानि गायसनगोन बिनि गेजेरजों माखासे बेखार लाइमोनफोरखौ स्टाफ अन खालामगोन बिथांमोनखौ एंगेज खालामना दोननानै बिथांमोननि थांना थानायनि राहाखौ गोरलै खालामना होगोन होनदोंमोन आरो बिना बायदेव बिथाङाबो बुंबाय थादोंमोन गावसोर इउपिएलआ सरकाराव फैनायनि उनावनो बर' आइजोफोरा अन्थाइ देना जानांला जौ फानना जानांला बन लायलायनानै फाननानै जानांला होननानै बुंबोदोंमोन नाथाय बहा दिनै बिटिआर सरकार बा इउपिएल सरकार फैनायनि उनावहाय दिनै बांसिनसो अन्थाइ देना जानांदों दिनै बांसिनसो जौ फानना जानांदों आरो खायसे बन लायलायनानै हाग्रानिफ्राय बन लायलायनानै न'खर खुंग्रा मानसिफोरा दिनै बिथांमोना राहा गोथेनांदों जाउनाव बिथांमोननि फिसा फिसौफोरा दिल्ली मुम्बाइ खारनांदों जाउनाव बिथांमोना माब्लाबा बोथिसे ओंखामबो रसा नांनानै थागोमानो नांदों अब्ला दिनै रायजो राजाफोरा इउपिएल सरकारखौ प्रमद बर' सरकारखौ खुनु फोथायनांगौनि गोनांथि गैया बिसोरो फोथायाव बुङो मोनसे मावो मोनसे बिसोरखौ फोथाय खेबस' थगायसुला होननानैसो जों रायजो राजाफोरा साननांगौ आरो जेरै हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव स्ल'गानजों बिथाङा बिटिसिखौ दिनै फिन खनसे रैखाथि होनो थांफिननो नागिरदों बिनि थाखायनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव BPF दोलोनि साफ्रोमबो बिजाथिनो 40टा कनस्टिटिउन्सियाव 40टा समस्तियावबो 40 जन BPFनि बिजाथि केन्डिडेटफोरनो भट होनानै नोंथांमोना देरहासार खालाम बिनि उनाव BTCआव आलो गोजोन संसार जागोन आरो BTCआव आलो गोजोन संसार जानो हागोन होननानै नोंथांमोना फोथायनायखौ लाखि जों खोथा होदों दा बेखिनिखौनो बुंबाय दा जोबनायाव बे इटानगर जोङो निरजुलि थांगासिनो जों मालिकनि दै लायनो थांगासिनो जोंहा उपाय गैया थांना थानायाव जोङो मावनानै जानांगौ जायो जायखिया जों खबसे ओंखाम जानो बा मोनजानो थाखाय बा न'खरखौ एसे जेने थेनेब्लाबो अरदाबाव अर जोंहोनो थाखाय जोङो जायखि जेखि खामानि जाया मानो जों मावनानै जागोन बेवहाय खुनु कमप्रमाइस गैया गोजोन्थों।